खुलुमबाय स्टुडियो दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे बिग ब्रेकिं आपडेट आरो बे समाव नोंथांमोना डिसप्लेआव नुनाय बे सुबुंखौ नुनानै नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ आरो मा खौरां नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों थेवब्लाबो बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट फोरमायनो सानदों मानो होननानै बुङोब्ला बे सावगारियाव नुनाय सुबुंनि मुङानो कान्तेश्वर बर' आरो बेयो नलबारि जिल्लानि सिङाव थानाय राङाफालि 2 नं राङाफालि गामिनि होननानै बे समाव जों मिथिना मोननाय जाबाय आरो बे समाव बे साननैसो सिगांनिफ्रायनो गोबां सुबुंनिफ्राय बा गोबां दुखुथिया बर' सुबुंनिफ्राय रां जाख्ल'दोंमोन जेराव बे सम गोबां सुबुंनिफ्राय एखनब्ला LICनि एजेन्ट जानानै रां जाख्ल'दोंमोन एखनब्ला UBPOनि मुं लानानै रां जाख्ल'गासिनो दंमोन आरो नाथाय जोबथायाव नाथाय बे कान्तेश्वर मुंनि दुथां सुबुङा बर'ख NDBनि आखाइनिफ्राय बारग'नो हायासै बे समाव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट नोंथांमोननि गेजेराव फिन फोरमायबावनो सानो दि बर'ख NDBफोरनि मोनसे मोजां हाबाफारि एबा मोजां थांखि बे समाव बर'ख NDBफोरा हमनो हाबाय दुथां कान्तेश्वर बर' मुंनि सासे दुथां सुबुं नलबारि जिल्लानि 2 नं राङाफालि गामिनि सासे दुथां सुबुंखौ हमनो हाबाय जेराव नोंथांमोना साननैसो सिगांनिफ्रायनो खौरां बिजों ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां नुना मोनबाय जे बे दुथां सुबुङानो अबं बसुमतारी मुंनि एबा सासे दुखुथिया बेरामिनि न'खरनिफ्राय 10,000 रां थगायनानै जादोंमोन जेराव 1,20,000नि बांसिन फैसा जों नोंथांनि अबं बसुमतारी न'आव थांना हैगासिनो दं होननानै बिनि सिगांनो गारि भारा बिहरग्रोनानै एबा गारि भारा लाग्रोनानै 10,000 रां थगायना जादोंमोन बेजों लोगोसे रिमि ब्रह्म मुंनि सासे दुखुथिया बेरामजों नांथाबनानै थानाय बा दुखुथिया बेरामजों गोग्लैनानै थानाय न'खरफोरनिफ्राय गोबां रां जाख्ल'दोंमोन बे दुथां एबा लंपट कान्तेश्वर बर' मुंनि सासे दुथां बर' सुबुङा नाथाय बे समाव बर'ख NDBनिफ्राय बारग'नो हायासै बे दुथां सुबुं जेराव नोंथांमोना डिसप्लेनि गेजेरजों रोखा नुना मोनदों बे सुबुङानो साननैसो सिगांनिफ्रायनो गोबां बर' सुबुं एबा दुखुथिया बेरामि न'खरनिफ्राय रां जाख्ल'दोंमोन आरो बेनि अनगायैबो गोबाव समनिफ्रायनो बे दुथां कान्तेश्वर बर'आ नलबारिनि जा 2 नं राङाफालि गामिनि कान्तेश्वर बर'आ गोबां सुबुंनिफ्राय उदालगुरि जिल्ला बाक्सानिफ्राय चिरांनिफ्राय क'क्राझारनिफ्राय बेबायदिनो मालाबा सम मानिबा एजेन्ट जानानै मालाबा LIC एजेन्ट जानानै मालाबा गुबुन आफादनि मुं लानानै रां थगायना जादोंमोन दुखुथिया बर' न'खरनिफ्रायसो जाय रां एबा जाय न'खरनिफ्राय लांदों बैफोर न'खरफोरा गोबां दुखुजों गाग्लोबजानानै थानाय मोनसे न'खरनिफ्रायसो बे कान्तेश्वर बर'आ रां थगाय जादोंमोन आरो नाथाय जोबथायाव बर'ख NDBजों एबा बर'ख NDBफोरा गोबाव समनिफ्रायनो थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो बे खाबु फलानखौ हमनो थाखाय नाजागासिनो दंमोन नाथाय जोबथायाव बर'ख NDBफोरा जाफुंसार जादों आरो बर'ख NDBफोरा गुवाहाटी नोगोरनि साखाथि फाखाथियाव थांनानै नागिरहैनानै खानो हादों एबा हमनो हादों होननानै जों बे समाव मिथिना मोननाय जादों बे सुबुङानो गोबां दुखुथिया सुबुंनिफ्राय रां जाख्ल'दोंमोन जेरै अबं बसुमतारीनि न'खरनिफ्रायबो रां जाख्ल'दोंमोन रिमि बिथांनिसिमबो फन कल हरनानै बेजों लोगोसे गोबां गुबुन जिल्लानिफ्रायबो बे दुथां सुबुङा नलबारि जिल्लानि जा 2 नं राङाफालि गामिनि बे कान्तेश्वर बर'आ गोबां रां थगायना जादोंमोन बे समाव बर'ख NDB बिथांमोनखौ बे समाव सिलौट होनांगोन मानिनांगोन मानो होनना बुङोब्ला बेफोरबायदि गोबाव समाव बर'ख NDBफोरा बेफोरबायदि दुथां सुबुंखौ हमनो खानो हादों फिन आरोबाव बर'ख NDBफोरनि मोनसे जाफुंसार होनना बुंनांगोन जेराव गोबाव समनिफ्रायनो बे लंपट दुथां कान्तेश्वर बर'आ रां थगाय जादोंमोन नाथाय बर'ख NDBनि नाजानायाव खस्थ' खालामनायाव दिनै बर'ख NDBफोरा बे दुथां आरो लंपट कान्तेश्वर बर'खौ हमनो हाबाय होननानै जों बे समाव जोंनि खौरांनि गेजेरजों मिथिना मोननाय जादों।